Lalpanini lama hoननानै खिथा बनसिसो होबाय नै जोंना बिथाङा एडिटिं खालामनो रोङो नोंलाय मा रोङा जानो रोङो खांगोनब्रा चेनेल दं माथो आंना चेनेल आंनि नामावनो इउटुब नामा इउटुब अमृतजों एखेलै नोंसोरो अमृतजों एखेलै नोंसोरो अमृत नों चेनेल दं ना बारा रोङा आरोना ओरैनो बेयावलाय मा कन्टिनिउ होनांगौब्रा लालपानि टु कानकाटा थांगासिनो दं आरोना ओइ गंसे सिगाङाव थांबाय थादों बिथाङा टेनसन गैयैल' सालायखायो नालाय ओइ इदावला नों थिगबावसो नै दे जायो नै इयाव न' दंलाबावसो सावथालफोरनि दैमा मोनलायबाय एलायबाय हादिरबारि लामा मोनफैलायबाय नै जाम लालायबाय जाम खोन्थाहर बिनि उन जोंना गारिया ब्लक जालायबाय र' नायनि मा जादों आयौ अन्थाइ हाबदों नामा औ नैबे लामा बानायदों लामा ओइ जिसिबि दंफैयो Hey! अन्थाइ हाबदों आरोना गंसे गारियाव नै साखायाव बेयावनो सिगां टायाराव अन्थाइ हाबदों नै टायाराव अन्थाइ हाबदों नै फिसासो हागोना आखाइजोंलाय हाबाय माथो हाबाय नांला हाबाय नै आखाइजों हाबाय एसेबां गिदिर हाबदोंमोन आरोना नै आखाइजोंनो हाबाय साखायाव सारि होनोबा जायसिनो जोंबो जामा गारि फैगासिनो दं नै बाबा हाद्रि फुलायबोगौलै